खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 20 अक्ट'बर 2021 बुधबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ। सिगांनि जेंनाफोरखौ दिनै सुस्रांनो हागोन, गोसोआव गोदान बोलो आरो सोलो फैगोन। बयजोंबो सिनायजागोन आरो अनजागोन। गुबुननि अनसायनाय मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, आयआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन, बयनिबो गोसोखौ जै खालामनो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। जेरावखि थाङा मानो मोजाङैनो दावबायनो आरो हान्थिनो हागोन। गुबुनजों बाख्नायजागोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन आरो मावफुंनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सोलोनि आंखाल जागोन, गोसोआ दिनै गिलुं गिलुं जागोन, गोजोननि आंखाल जागोन आरो गोनो गोथो साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गावखौ लोगो गोमाजानाय बायदि हारसिं आरो दरसि मोनगोन। सोरबा मोजां लोगोजों मोजां बोसोन मोननो हागौ। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैनो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोखौ दिनै जोबोर गिलुं गिलुं मोनगोन। सांग्रां थानाया गाहाम। गोसोआ जोबोर गुलाय गुजाय जागोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। लाइमोनफ्रा गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोजोनै थानो हानाय नङा। गियाननि आंखाल जानो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसाव बादाव मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोबां हेंथा हेंसि फैनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। खरसायाबो बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। गोबां खहा जानांनो हागौ। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों खस्थ' मोननांगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। गुबुननि हेफाजाब लानांगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सिंह राशि
गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन बयजोंबो अनसायजागोन आरो मोजां मोनजागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आयआ बांगोन न'खराव अननानै फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन बिमा बिफानि बोर मोनगोन गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन समाजाव दिनै मान मोनगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां खामानि मावनो हागोन आरो गोबां खामानियाव मुखुब थागोन मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानो रोंगोन बयजोंबो गोरोबनानै खामानि मावनो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारनो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोखौ दिनै जोबोर दरसि दरसि मोनगोन गोसोनि साननायफ्रा देबार नांनो हागौ सुथुरा बांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन नाथाय अब्लाबो गोब्राबै मावनांगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन सोरबा आगुनि लोगोजों बहाबा लोगो मोननानै गोसोखौ दिनै एसे गोजोननाय मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जानोबो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन गोसोनि साननाय आरो लुबैनाया मोगथाङाव जाफुंनाय नङाबो जानो हागौ महर मोखाङाव दिनै दरसि दरसि फैगोन समाजाव मान मोनगोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन गोसोखौ दिनै दरसि दरसि मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफ्रा नाथाय अब्लाबो जाफुंनाय नङा न'खराव अननानै फैगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन आयाबो बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नाथाय अब्लाबो गोसोआ दिनै मानिबा लोरबां जागोन गोसोआ बायनोबो हागौ देहाया मोजाङै थागोन गुबुना गाज्रि नोजोर होखोमागोन सांग्रां जानाया गाहाम लोगोफोरनि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनसायजागोन आरो अनजागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन सोरबा लोगोखौ गोबां फोथायगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन बेफार फालांगियाव मोजां
समाजाव गोबां मान मोनगोन, बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन। न'खराव दिनै बिसि-फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, बिदा-फंबायनि हेफाजाब मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन, लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। मकर राशि गिबि हांखो ख, ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसाव-बादाव मोनगोन। सोरनिबा सायाव गोबां फोथायफ्रांगोन। गोसोआव बोलो बांगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार-फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव दिनै अननानै फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, नाथाय अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, नाथाय सोरबा लोगोआ मेगन साखोमानो हागौ आरो सोरजोंबा लाजि फोनांजानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। कुम्भ राशि गिबि हांखो ग, स, स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां मोजां मोजां खाबु फैगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गोसोआव खुसि बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार-फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा-फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा-बिफानि बोर मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। सेंग्रा-सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि गिबि हांखो ड, स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां खामानि मावनो हागोन आरो गोसो दुंखांगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार-फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।